हेलो। ओ देदा सोलाबा थांगोन आङो। ओ सोलाब थुथ्राखै नै खामानियानो खामानि। दे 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 औ दे दा थांना फैगोन आं ओमफ्राय बुंदो सिं सिरावबो देमालालै ना जों दा बुं नोंसो उदाय जानो हागौ आंथ' उदायो ना। आच्छा दे मा उदायो नोङो माने जेबो खन रोङा ना रोङा मा रोङा जायखिया माबा मोनसेबाबोथ' रोंगौ ना आङो नोंबायदि उदायद्रायो नङाब्रा आङो मा रोंगौ नों मा रोंगौ दे खिथालाय आङो सिख्ला बुदायनो रोंगौ बिरिखौ खुगाजों बोनानै गन्थंजों हगारनो रोङो आरो बिदिनो जानाय लोंनाय अनेक बुलायनो रोंगौ बेनो माबा रोंनाय जाबाय सिख्ला फरायनायखौलाय उन्दै उन्दै गथ'आबो रोङो नों सिख्ला सासे फरायनो रोंनायजों माबा संसार जायो नामा एसे बेलेग साना एसे बेलेग माबा नै बस सिख्ला सासे फरायनायजों संसारा जायाबा सानै साथाम फरायनोसै खरा एसे ओरै जालाय एसे ओरै जा मादाय मोननायनि सोबाखो देलाय जेनेबा जायखिया उदायनाय आइडियाखौथ' बुंदोंमोन ना आङो छोब छोब नोंनि बे खर' मेलेमाव सिख्ला फरायनायल' गियान दं नामा एसे बेलेग सान एसे बेलेग जाय आइडियाजों जोङो खरदपति जानो हायो जाम्बा ओइ नों आंखौ बु सोबा फै फै मानो बुखो जेनेबा नोंहा आंखौ बु सोबा हामबाय नालाय बेखौनो आं बुबाय आरे मोजां खोनासंजोब्रा नों बिमा गदायनि फिसाखायनो खालि बुनोल' बुनोल' जाबाय थायो ना मानोखौ नों आंखौ हाजारखि बुसोबा थेवबो जाम्बा दा बुंहोनदोंमोन आं नोंखौ मानो जेनेबा मानोना आं जाम्बा नङा ना सिख्ला फथायनोथ' रोंगौना आं नोंखौ बास बास नोंनो माबायदि आइडिया नांगौ बेखौ मिथिखाबाय आं फै आं नोंनो फैसा खामायनो हानायनि माबा मोनसे बुस्तु खिथानि मा बुस्तु बेखौनो नों खोनासंग्रोलायनांगौ नामा फै थौ फै थौ माबायदि बुस्तु बियो थौ दाथ' आं बुस्तुखौ लाना फैनि दे नै बस बेनो बुस्तुआ लावथिसो बेलाय बेजोंलाय मा खरल खरल फैसा खामायनो हानो सानखादोंमोन आं नों जाम्बानाव बिदि बुस्तुनि अनगा जेबो थाया होननानै लाबो हर दा मोनायाव एम्बु बुथारनायफ्राव खामानि होबाय नोंथांमा थोब सौथिया गावनिखौल' अं अं आं मा बुंगोन बेखौथ' खोनासंगोर खोनासंनो खोनासंनो मा दंबावो जाम्बा जयला आं दहायनो बुंखादोंमोन ना बस आंखौ जाम्बा दा बुं होननानै अके जाबाय दे खुल खुल नाथाय बे लावथिया मामुलि लावथि नङा बे लावथिया जादुगोनां लावथिसो नायो बे लावथिनि पावारखौ बिसिबां जों सिख्ला रायजोनि गोमाखौब्रा मोनसेलाय अथाना फैखो नोंलाय एफा गोबावनो हैद सालिना फैबाय आं दखानाव ओमफ्राय नोंना गोमोरनाया सिख्ला रायजोनि होनलायनांगौ आरो बेलेग होनबा जाया नों मा मिथिनो आंदि मानि थाखाय सिख्लानिल' बाथ्रा बुङो ओमफ्राय नों बे लावथि खबर मोननाय खोनासं 1980 मायथाइयाव आंनि आफानि फंबायनि बिफा आबौनि फंबाय आबौआ सासे सिख्लाखौ ओरैबादि मोजां मोनोमोन नाथाय सिख्लाया आबै जागोना आबौखौ एसेबो सैथारामोन गोबां फुल होना बिबार होना गिफ होना रिकुवेस्ट खालामबायोमोन थेवबो आबौखौ एसेबो गोसो थोथारामोन सानसेखालि हाथायाव बे सिख्लाखौ बिबार होना प्रपज खालामनायाव सिख्लाया रागा जोंनानै रेप खालामनो नागिरदों होनना थिक थिक गाबखावो नाथाय बे हाथायनि मानसिफ्राबो
रेप खालामनो नागिरदों साननानै नै बे लावथिजों रागा जोंनानै थिकसे रामदुलायहैयो। अयथासार बुनायजों आबौआ जायगायावनो दमलद थैखायो। आरो थैखांनायनि उनाव आं जेब्ला 16 बोसोर जायो अब्लासिमाव फैनानै आबौ आं जाय सिख्लाखौ फसायदों बे सिख्लाखौ मोनासै। आं मोनाबाबो नों जायखौ फसायदों बेखौ मोननोब्ला आं नैबे नोंनि खाथियाव थानाय लावथिखौ नोंनि थाखाय जादु सोनानै होबाय। नों बेखौ दांनानै जिखि सिख्लाखौ प्रपज खालामा मानो एक्सेप्ट जागोन आरो गोमोरनो हागोन। बिदि बुंनानै गावबो स्रोब गोमोरलांबाय आरो आंबो गिनायजों लाबनायजों जागोन दे होनहरबाय। ए बेखायनो नों जाय सिख्लाखौ प्रपज खालामो बेनो एक्सेप्ट जायो। औ थौ एबार प्रपज खालामला फैसासो खामायनोसै बेंकफोराव। थौ थौ जै सिख्ला रायजोनि जै है मादा आं दाबारियावसो सफैखो ना बेयावनो फैखादोंमोन। र' आं हाग्रायाव खिनोसो फैग्रोनायानोलाय सैमा साला तै न'आव खिना फैखानायामोन खामानि समावसो डिस्टार्ब न'आव खिनानै लेथेर गुमानो बुंगोनो हाग्रा बारि थानानैलाय थांथां थाब खिना फै। र' होनबालाय एसे सानब्रैसो खिखायाखैमोन खोमादांलै बिजौरा थगेसाव ओइ थाब खिना फै। खामानिखौ स्टार्ट खालामहैसै ओमफ्राय गोदान हादान डाइरेक्ट बेंकखौ लुथिनानै बोरैबा मिस्ट्रि जाबासोलै। नों मानो मोनसे खामानि मावनो आखाइयाव लाबाथाय मानो सुनि सुनि खोथा बुङो थै गिलायसिलांबाय आं खावलालां थांफिनसै आं। ओइ रब्रा खावसिथौ जेबो बुंलाना आं थै बायलां बिदि जाथो जाथो बुंबाय थाबा दे नोंनो बुंग्रोदो अबाव थाङो फार्स्टआव जोङो बिरि फेखेरसे आरो स्कुल फेखेरसे सावग्रोगोन बे लावसे खामानि होगोन आंना नायथारनि थौ मेलेम खुंख्ला जाथु जाथु बुंला बाय थागोन दां लावसाव जै सिख्ला रायजोनि जै थौ थौ मार मार खिन्थु नायगोन बायदि जाग्ला दै थिङा अके बस अनि बस फैसाया बाला फैसाखौलाय मा खालामनांगौ आंनो ओमफ्राय आरे बस सिखर बिरिल' खावनानै नाम लासैसैलाय बेखौबो लांफाखानोसैब्रा। आच्छा नोंनि मेलेमा मुस्लिमफोरनि बायदिसो नामाब्रा मा दसेनो सोलायदै मुस्लिमफोरासो मस्जिदाव हाबैनि सिगां बेलेग आरो मस्जिदाव हाबा बेलेग बुङो होननानै खोनानो मोन्दोंमोन आं दा नोंनियानो मुस्लिमफोरजों एखे मेलेमा फैसा खावफानो होननायालाय मा मुस्लिमनि बाथ्रा फैलायखोब्रा नयनो बुवाखैमोन फैसा खावा स्कर आरो बिरि न' खावनानै थ्रायनायनो होननानै थै बस बेफोरखौनो हिसाब लाबाय थायो नामा फैसा नुनायफ्राव थौदों दाना खारसै मानि बे आं नोंखौ दिनै थौ बासबोबायलै ना आसोल आया बे जाम्बिया उमलाबोखो मा लावथियाव दांना लासिनो थाबबायसो नामायलै आया र' लायफिननां जै सिख्ला रायजोनि आयदै आयदै ए साला आयदै हिंस्रि जोबथासिगोनलै बे आंनि लोगोखौ आयदै बे जानाय नङालै नायनांसिगोन माबार माबार ए आयदै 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 जै सिख्ला रायजोनि आयदे आयदे साजोब्बाय
아이들 산카등랑 빌라우 치지고 가만히 앉았나니 올라이 봐라 아이들 앙부 미바이지 작은 나니 말라고 살았으면 앙부 현상카등은 미포 작은 나니 능시한고 무슬림 구자트라 흔나분 뭐든 아르빙어 코이 보는 것도 비굴한다 무드 말다 시합을 보고면 소리 마이 미스텍 토이 빌라우 총에 만나고라 말 난고 가만히요 그뭐라 말해 어이로 자클로바보 빌라우 총만 스펜나기도 에 맞다보 수라이 우야보 능 앗만자나네 만시 모크 능 빌라우 치란미야 난고 숨어 지부 가만히 그러고 가발 자클로바보 빌라우 치야 시카호네 아르까지 가만히 갔자 언리 시클라포레 내올 갔지 안하봐야보 바이 차라 마시 시클라니 파글라 비몽은 캉라이 가와 시클렌다가 퇴배 안 코버가 와지 부탄은 날 그나마 그빌리 차라 지부 산나네는 홈나는 문랑 아래 시클라코도 지보나오 사시바보문 가근나 비코는 비바이지 자 누가 랑라이나 오자바이 퇴 오이 보스 안문 자자 산둥문 마이자 이렇게 시탈라이 지불라마기야 아이들 시타바부 아리 보스 마늘라마기야 지금 사실 크롤 푸디 많이 읽으시고 하바카람만도 지금 크롤 푸디 잡이나 하 마시무장 아이지야 디너를 그닝라이 션이프라 션이나 이 파무장 아이자이른크 이셜 타소 이셜 이셜 라우브 프리나크 앞에 앙크 부지그릉자 등은 안의 따올라니 비쿠시 아우비 타임은 소리음바 크롤 푸디니 피아지코 나그리나니 하바카람나니 코를 붙이지 않지 투 쏠 시카라이즈니 호리보스 크롤 푸틴이 피샤지야 지 담구샤 담구샤 드리스카나 피등 마지나르 크롤 푸틴이 피샤지야시 비벌지 드리스카나 예스 라잇 승르 마지나르 구립니 셰프 포인당아 승르 온리 시클라 잡은 자유 고리 가유 늘 대아볼 없슈 하이 자로 마님 능리야 어 마이 넴 이 샤르 마이 넴 이즈 미나 만난거 듣지 좀 봐 샤르나 행정 반칙후 미담 수풍후 오 근데 시클라야 텐절 일가지 그린 클리보스 시시방 레벨 아르 잉글리시 그린 안자튼 너희 비아보니 라우칭 시클라야 가오니 하린 라우 문카난근 아르 앙니갈 프린자 가난근 하이 가이스 what happened? 로 미티 잉글리시 그린 내카이 이라 디지나비유 차라 가오니 자기오니 잉글리시 그린 레보우 뭐로 혼란 레보아 으로 시칼람 남기고 살아 저 시칼라이즈니 아이디 아다 오비니 능어 무바이 다소 아부니 라우친 파워크 스클라노바 마바이지 가만히 흐유 아다 앙마바 능니 그 잔잔아 하야 하야 바이디시 문바이 오블라 하바잔친 오 아다 투드 하바잔치 문지라베이니 카치형 동카이요 로보스 어이 스클라 능찬은 번호 비시 숨보지야르 비시 부샤동 바 다소 능노 비시방 틸린티동 어 분래자로 비시방동 말을 에 저하 파나오 틴초코로로 비사동어 암프라이 구아치야오 트리스비가 하동어 암프라이자로 능찬은 오피샤지아르싱이로 나 실바포르동바오 피샤라버라 바 다소 아르 원만이고 왜냐 능코 틴초코로라오 엑소코로 능이 정하라고 그야 안 하신로 오블라이 마크리그 보칼라마이 타크 토르 당신 하바자 인세 토 저 시카라이즈니 저이